Oh guys, start खालामसै सानना मोनाखै मा मेथाइखौ खनग्रोबा फुंबिलिनि मेथाइखौ खननोसै आं स्टार्ट खालामसै 1 2 3 गो फुंबिलिनि सान गोरलैजों मोदायजो बादि नोंनि महरजों फुंबिलिनि सान गोरलैजों मोदायजो बादि नोंनि महरजों मोदोमाव जिनिर नांजानो गिनाय नोंनि हान्थिनाय लामायाव नोंनि आगं फास' गोसोआ उसबादाम सानसुलि गोसोजों आंगो सानोब्ला अनसुलि गोसोजों अननाय होयोब्ला लुफावना होफैदो नोंनि अननायखौ आंनि रानथ्राव गोसो गोरबोखौ बेखिनियाव मिउजिक दंमोन बेनिखायनो माहाय रायलायबाय रिथि रिथि नोंजों रायज्लायनाय लाजि स्लुनाय नोंनि मिनिनाय नुनो मोनाब्लाबो फैबायल' थायो गोसो मेगनाव नों आरोबाव रिथि रिथि नोंजों रायज्लायनाय लाजि स्लुनाय नोंनि मिनिनाय फैबायल' थायो नों आरोबाव सिमां मोथां साया माया मा गोमोथाव बे इसिंनि माया जमुना बियो मानि मोहिनाय बेनोमोन नामा आंनि गोसो थोनाय सानसुलि गोसोजों आंगो सानोब्ला अनसुलि गोसोजों अननाय होयोब्ला लुफावना होफैदो नोंनि अननायखौ आंनि रानस्राव गोसो गोरबोखौ